हाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो गोदान आंनि हारसिं थ्रेडिं बानायनाय भिडिअ लाबोनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम। बेखौ फानबाय आरो मोननै आखायावबो, एजोंबो ओजोंबो। खौ ओरैहाय थिखांनानै होबाय। एसे पाउडार फोननानै लानि।
này. Cái sao cái phần này rồi. Cool. Rồi. Này. 그만. 마마 남고 있어. 그거 그거. 제발. 너. आंनि ट्रेडिंनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय। नोंथांमोनखौ आसा खालामो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो बावनाङा आरो लोगोफोर। बेखिनियावनो जोबथ'बाय। बाय बाय।